Nhaya लोगोफोरनि बारला जोब्बायल' Magur paise Mwnalaibai नै खान्थाल बेगरजों नाजों संनो नागिरबाय आरोना नै नाया लोगोफोर एम्फौसो वाव कितना सुंदर है वाव gimana udah suka Nhaya लोगोफोरनि बारला जोब्बायल' नायाफोर सारगासिनो बेसेबां मोनगोन लोगोफोर नाया जा बुरजा मोनखाबाय आरोना सारगासिनो नै खनख्र'नो हाला जाबायले उल्था खालामसै 2 मिनिटनि होखाबाय नै स्रा उन्दैफ्रा खनना होग्रा आरोना जा मोजां मोनो बिसोर खननो थाखाय जा सारगासिनो जा बुरजा मोनखा माथो जा बुरजा मोनखाबाय आरो सारबावनो नागिरबावबाय नै मोनायाव मानसिसिम बारदों नाया गैया गेसेंना वाव गिलिरथार नामा मायाबा जुथुमगासिनो ना Magur na लोगोफोर Magur Magur गिदिरखा माथो Magur paise no बिस्रा मानदे खादों मानदे बागान जालायबाय नै बेहाय दस्रा जायगायावसो फैदों आरो दा जों ओमफ्राय नै आंहा बाइक सालायनानै थांनांगौ आरोना रडजों बाइकखौ लांनांगौ ओमफ्राय बिस्रा दैजों थाङो आरोना मागुर नुदों ना लोगोफोराहाय मागुर गैया दैयाबो बैसिम दङ नायाबो गोलाव थांबाय होनबालाय नै मानदेया अमाजों जानोसै नै मागुरा गेदेरखा मबाइलावसो फिसा नुयोलै आरो ओइ नोंसोर हाखारा मालाबानो डेमेज जाजोबो नै फाग्लासो नायनो लेखायो दा नैखौ दोनसै आरोना मागुरखौ ओमफ्राय माखासेखौ सायनोसै लेखायो जिंदा पकड़ा है निशान से दं बेखौ सायनांगौआ दसेयावनो नोगोर बुरजा मोनखादों आरोना सायना फोरानसै नोंथांमोना दा बादियाव माला खान्थाल मोनो होननानै कमेन्टआव हरदोंना लोगोफोर मा खान्थालल' नै मानदेबो दंबावो जोंनाव नै मानदे खान्थाल बेगर मानदे आरो बेजों लोगोसे लकेल बेलाय नोंथांमोना सोर सोरनो नांगौ अर्डार हरखादो फोराननानै दोनखानोसैलाय ट्रें मोनाबाय
ना साय मोनाजोब्बाय नै दाबो सायखाङा मोनाबाय बेलाय खोमसि बे बुहुमाव नाया लोगोफोर सुनानै दोनबाय फोरानसै गाबोन ओमफ्राय नै बेखौ जागोन गिदिरखौ नै गामलासे जाखानोसैमोन ओमफ्राय नैबाहाय दङ साम' न' खाथिनि दैया रानदों नालाय ओंखायनो नाबो मोनदों साम'बो मोनदों ओमफ्राय बाहाय दं मान्दे सायगासिनो बेहा ओमफ्राय नैबाहाय दङ अमा बेदर नै दालियाबो मोनबाय आरोना दालि सजना फिथाइ नै अमाखौ संजेनबाय होमबा नै नाया फोनबाय नै मान्देखौ फ्रायसो एवबाय अमाजों सङासै आरोना नैबेहा अमा जायानो लोमजानाय ना ओंखायनो ओमफ्राय नै रानगासिनो ओमफ्राय नै ना थाइबें खाजिया नायल'सायल' नै दालिया नै नाखौ फोरानजेनबाय होमबा नै अमाखौ टमेट'जों संबाय मोनाखै दाबो जाबाय मोनानि ओंख्रि जानोसै नै मोनानि ओंख्रि Tomorrow. रिजल्ट जागासिनो आरोना रेसल लोगोफोर बैसागुनि खुगा मेथाइ दामग्राफ्रा नै माबोरै आंना फाइल दं सिङाव स्पिन सिङाव फाइल स्पिनसो जोंना दामग्राया खोंग्राया वारलेस नै आंना जाब जुब आंनो फनलाबायनाय ओमफ्राय बाबाना दं ओमफ्राय सिफुङा बांद्राय मोजां नङा आरोना बांद्राय मोजां नङा सिफुं मोजांब्ला खाथ्रा खानांगौमोन नाथाय गाज्रि दामोन लोगोफोर नै दे नै बाहाय वान नै खनगिरिया दिनैसो फार्स्ट टाइम खनसै आरोना मामिया जानोसै दे नै खान्थाल बेगरजों नाजों संनो नागिरबाय आरोना ओमफ्राय ना फ्राय एवनोसै नैबाय खान्थाल बेगर ओंख्रि नै ना मागुरा गिदिरा बेसेबां पिस गोलैखो नै बाहाय दंबावो आरोना खान्थाल बेगरा बेखौ मालाबा जानोसैलाय जारलालै नायानो खोलैबायसो मामिया मागुरजों खान्थाल बेगर मैथाजों मोनबाय ओमफ्राय बेदर मैयानि दाउ बयलार ना बाथोन मागुर होलांदो आरो ककजा खालि मागुरा गोखैसो गोखै जाखाथारा ना होजोबखादोंमोन गोथौ गोखै जायाखै जा गोथाव